खुलुमबाय लोगोफोर फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोनाबो आसरित मोनगोन सोरबा नखरनि सासे मानसिया माबायदि बेफोरबायदि खामानि मावनो हागौ। नोंथांमोना खोनानानै आसरित मोनगोन सोरबा इमान उन्दै गथ'आ नखरखौ बिदि आलाय-सिलाय माबोरै खालामनो हागौ। थ' गासैखौबो मिथिगोन बे भिडिअआव इउपिनि गाजियाबाद होननाय थाइसे जायगा दङ जि जायगायाव नखरसे मानसि दंमोन आरो बै नखरसे मानसियाव साब्रैल' परियाल बिसा फेमिलि आरो बै साब्रैनि गेजेराव सासेनि मुङा जाबाय मुन्सि जायनि बैसोआ 45 बोसोर आरो बिथांनि हिनजावनि मुङा जाबाय दैबन्ती आरो बै दैबन्तीनि बैसोआ जाबाय 40 बोसोर आरो फिसाला सानै दंमोन। फिसाला गेदेरनि बैसोआ 20 बोसोर जायनि मुङानो जाबाय रामा आशिष आरो उन्दै सासेनि बैसोआ जाबाय 16 आरो बिनि मुङा जाबाय आशिष। बै आशिष होननाया जाय सासेया उन्दै गथ' बै उन्दै गथ' सासेया बिसोरनिनो गामिनि सासे हिनजावसा गथ'खौ गोसो थोयोमोन आरो बै गोसो थोनायखौ मिथिनानै बिसा नखराव जोबोद नांलाय खमलाय जायो। मानोना इमान उन्दै गथ' आरो बिनि सायाव गामियावनो बेफोरबायदि मोजां मोनलायनाया मोजां नङा, गामियाव बदनाम जागोन, सुबुंफोरा गाज्रि बुंगोन। बेनि थाखायनो बिसा नखराव माने बिखौ बाधा होयो जे बेफोरबायदि खामानिखौ मावनाङा, हिनजावनि आंखाल गैया, नोङो गुबुन गोबां हिनजाव मोनगोन बेफोरबायदि, बिनिख्रुइबो मोजांसिन हिनजाव नोङो मोनगोन, जेबो सिन्था खालामनाङा, नों दा फरायनायावल' इन्टारेस्ट हो। नाथाय बे गथ'आ रावनिबो फंसे खोनासङा आरो इनि गोसो सिङाव मोनसे डेन्जार माने प्लेन बियो खालामबाय थायो आरो बे जि आं दा रायज्लायबाय दङ बे जाथाया जालाङो नै थांनाय जुलाइनि 8 अक्ट' खालि। बियो सानब्रै सिगांनिफ्रायनो गंसे खासि लानानै बारान्दायाव जनानै उनबाय थादोंमोन आरो बै उनै बियो प्लेन खालामबायदोंमोन माबोरै माने बिनि नखरखौ फोजोबस्रांनो हागोन, नखरनि सुबुंफोरखौ, आरो गावआ माबोरै बै हिनजावसाखौ लानानै आलो गोजोनै बै न'आव थानो हागोन। बिदि प्लेन खालाम थांनाय 8 अक्ट' खालि सासे बियो साथामनिबो बिदा बिमा बिफा साथामनिबो गोदनाखौ हाथारो आरो हानानै बियो बाजाराव ओंखारलांनानै प्राय घन्टाथामसो बै बाजाराव थाहैनानै दसे उनाव बियो गिदिंनानै फैयो आरो फैनानै गावआनो खोब होख्राव गाबो आरो गाबनायाव खाथि खालानि सुबुंफोरा गासैबो खारबोयो बै न'आव आरो खारबोनायनि उनाव नुफैयो जे साथाम मानसि बेयाव गोदनाया जनानै दं आरो बेखौ नुनानै गामिनिनो सोरबा पुलिसनो फन हरो आरो दसे उनाव पुलिसबो मोनफैयो। मोनफैनानै पुलिसा गासै डेड बडिखौ पस्टमर्टमनि थाखाय थिनहरो आरो न'आव नागिरो आरो बै आशिषनावबो सोङो जे माबोरै जाखो, मा खोन्था, मा बाथ्रा। बै आशिषआ बुङो जे आङो बाजाराव थांदोंमोन, दहायसो मोनफैदों, ओमफ्राय सोर बेफोरबायदि खामानि मावदों आं मिथिया। आरो बिदि बुंनायाव पुलिसफोरा न' सिङाव नागिरजोब्बाय आरो गासै मा गोलैसोना दङ मा गैया आरो बिदि नागिरनायावनो बिसोरो न'नि खनायाव मोनो जे ड्रेसाव एकदम थै लाला लिलि नांलाना थाजोबनाय आरो बै थै नांलाजोबनाय गस्लाखौ लाबोनानै बै आशिषनाव सोङो बे गस्लाया सोरनि। बिदि बुंनो आशिषआ बुङो जे आंनि नङा, बियो मिथिया सोरनि। नाथाय पुलिसा सन्देह जाखायो जे बे आशिषआनो मावनाय खामानिथार आरो बै आशिषखौ एसे बुनानै जेथिया सोङो अब्ला बे आशिषआ गावआ गासै प्लेनखौ खोन्थायो आरो खोन्थानायाव पुलिसा आसरित मोनो आरो बिसोर गामिनि जि खाथि खालानि सुबुंफोराबो आसरित सानो जे सासे 16 बैसोनि हौवासा गथ'आ माबोरै बेफोरबायदि प्लेन खालामनो हादों, माबोरै बेफोरबायदि साहस मोनदों। बिनि उनाव पुलिसफोरा बिखौ सोङो जे नोङो बै हिनजावसाखौ लानानै खारखुमाबानोथ' जायोमोन, मानो नोङो बिमा बिफाखौ बुथारनाय। बिदि बुंनायाव बै आशिषआ बुङो जे आङो न'आवनो थानो लुगैदोंमोन, आङो बै हिनजावखौ लानानै न'आवनो गासैबो ज' थानो माने लुगैदोंमोन, नाथाय बिसोरो आंखौ न'आव थानो होआ बा बै हिनजावखौ आंखौ हाबा लानो होयैनि थाखायनो आङो बेखौ प्लेनखौ खालामनो लागा जानायसै।
आरो बेफोरबायदिनो साबधान आजिखालिनि गथ'निफ्राय सोर मा गोसो सिङाव साननानै थायो बिनि कुनु माने सिमा गैया आजिखालि जा डेन्जारास परिस्थिति जाबोदों सोरनि गोसो सिङाव मा प्लेन हाबनानै थायो रावबो बुंनो हाया बेनि थाखायनो नोंथांमोना जाहाथे साबधान थायो जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्लाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव बेफोरबायदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै गोजोन्थों।